অৰুণোদয় বহুতে পোৱা নাই। এই ৰেশন কাৰ্ড যাৰ যাৰ আছে অতি শীঘ্ৰে সবে অৰুণোদয় পাব। যাইहा ৰেশন কাৰ্ড দङ বयबो অৰুণোদয় मोननो थांगासिनो दङ। एबार सरकारा नेमखौ सोलायबाय। नेमखौ सोलायबाय। दा फर्मा फैयाखै ना? फर्मा फैयाखै? हा? रानाखै। सानसे साननैनि उनावनो बयनिबो नखराव फर्म थांगोन गांसे गांसे। एदिन दुदिনৰ পিছতে সবৰ ঘৰতো ফৰ্ম যাব। সবে ফৰ্মটো ফিল আপ কৰি দিব। ফৰ্মखौ মোজাङै ফিল আপ খাलामनानै হয় বयबो ৰেশন কাৰ্ড मोनगोन। এতিয়া ৰেশন কাৰ্ড অৰুণোদয় मोनगोन। ৰেশন কাৰ্ডৰ লগত কি পাব এতিয়া হিসাব কৰক। 1 নম্বৰ ৰেশন কাৰ্ডजों মাইৰং मोनगोन। ৰেশন কাৰ্ডৰ লগত চাউল পাব। 2 নম্বৰ ৰেশন কাৰ্ডৰ লগত 1200 টকাৰ অৰুণোদয় পালে যাৰ ৰেশন কাৰ্ড আছে 2 নম্বৰ। 3 নম্বৰ ৰেশন কাৰ্ড मोननायनि उनाव ৰেশন কাৰ্ড থকা বিলাকৰ ঘৰত যদি কোনোবা জ্যেষ্ঠ মানে মালিক বুলি যাক কোৱা হয় অভিভাৱক বিয়োগ হয় নখरनि सोरबा बैसोगोरासिन सोरबा सासे गोमोरलांबाय इसोरा दा खालामथों बियो लोगो लोगोनो 2 लाख रां मोनगोन बे रेशन कार्डनि गेजेरजोंनो। आरोबाव मोनसे दंबावो जायहा रेशन कार्ड दङ जार रेशन कार्ड আছে बेमार आजार হলে 5 लाख टका लैके ट्रिटमेंट फ्री पाबो। 5 लाखहालागै ट्रिटमेंट फ्री मोनगोन। सिगां बेमार जाबा गरिब मानसिफ्रा बुंदोंमोन जों आरो हस्पिटालाव थांना लाब गैया लाख लाख थाखा नांगोन नंमारगो। किन्तु दायो 5 लाख थाखायालागै रेशन कार्डजोंनो बियो मा जागोन बयबो ट्रिटमेंट लानो हागोन। आरो এটা কাম আমাৰ বুথ কমিটি বিলাকে কৰিব কি প্ৰত্যেকটো বুথতে এটা এটা ৰাস্তা নিৰ্মাণ কৰা হ'ব। जेराव जेराव पोलिंग स्टेशन दङ बेवहाय मोनसे मोनसे गाज्रि लामाखौ बानायनाय जागोन। बिनिबो फर्म मोनसे थांगासिनो दङ गामियाव। जेराव बुथ कमिटिया जोंनि फिलआप खालामना हरगोन उमुक लामाया गाज्रि बे लामाखौनो फैगोन बोसोराव बानायग्रोनाय जागोन। माने बेसेबां बुथ दङ कख्लाबारियाव गासै 97 माने फैगौ बोसोरसेयाव 97 लामा जागोन कख्लाबारियाव टोटेल। माने 80% लामाया जोबगोन। बिनिफ्राय आरो मोनसेबाव मोनफ्रोमबो बुथाव माने पोलिंग स्टेशननि एरियायाव मोनब्रै थानसालि এটা এটা বুথত 4টা ধর্মীয় উপাসনা মন্দির নির্মাণ করার কারণে সরকারের দায়িত্ব লইছে। मोनब्रै। दा जोंनि सरकार फैनायनि उनाव आलारि सोरां बिथांखि जोङो फोसावदों। आमी आलारि सोरां आसनि दिसु। এই आलारि सोरां आसनि द्वारा प्राय 700 मन्दिर थानसालिफ्राव 2 लाख होनाय जाबाय। बेखौ बिपिएफआ मावाखैमोन। बिपिएफआ बेबायदि थानसालि लुनायनि कुनु थांखि लायाखैमोन। जोङो थानसालिया अलरेडि 700 खाननो जों 2 लाख होबाय। आरो देग्लाय बोसोराव 1200 टोटेल 1200 बिटिसि काउन्सिले आमार बिटिआर काउन्सिले 2 लाख आरो थानसालि मन्दिर বিলাকক আমি দি দিম। আমি সরকার আহিলে ৭৫,০০০ কৰি সেলফ হেল্প দিম বুলি কৈছিলো। ইতিমধ্যে 10,000 সেলফ হেল্প গ্ৰুপ 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो फार्स्ट किस्ति 25,000 करि होबाय। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই এতিয়া উদ্যমিতা আঁচনি होननानै सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेयाव 10 जन मेम्बार थायो। 10 जन मेम्बारनि साफ्रोमबो गावनि एकाउन्टआव 10,000 करि थाखा होनो होननानै आसाम सरकारा अलरेडि फोसावबाय। सबे 10,000 करि थाखा पाबो। बे 10,000 खौ जुदि मोजाङै खरस खालामोबा बे 10,000 खौ मोजाङै खरस खालामोबा माबा मोनसे खामानि मावोब्ला এই 10,000 टकाটো ভালকে কাম কৰিলে আৰু 25,000 टका দিব। सेकेन्ड जायफ्रा साख्रि मोनाखै लाइमोनफोर हौवासाफोर लाइमोनफोर এই साख्रि मोनैफोरनो 2 लाख थाखा सरकारा बयनोबो होगोन। 1 लाख थाखा 5 बोसोरनि उनाव सुख'नांगो। बिबो 2,000 आरो 1 लाख थाखाखौ सुख'नाङा। 2 लाख करि थाखा होगोन जाहाथे माबा मोनसे मावनानै जानो हायो किबा एटा करि खाबो पारे। दायो गामि गामि दै फैबाय गामि गामि जौगानाय फैबाय अरुणोदय मोनबाय। लोगोसे देग्लाय बोसोराव थांखि लानाय जादों जिमानखिनि सुवालि আছে हिनजावसाफोर ओरैनोथ' कलेजफ्राव एडमिशना 100% फ्रि जाबाय। एबार
रावबो एडमिशननि थाखाय हौवासा जा हिनजावसा जा फैसा होनो नांला फ्रि बेजों लोगोसे हिनजावसा गथ'फोरनो फरायहोनो थाखाय गोबां फरायसायानो मेट्रिक पास खालामनानै फराया फैसा गैया एडमिशन लानो जोंनियावबो फैयो बिराद जोंबो होनो हाया दा नंखायनो सरकारा इखौ फ्रि खालामना होबाय एडमिशननि थेवबो हिनजावसा गथ'फ्रा दखना बायनांगौ बायदिसिना जेंनाफोर थायो बिनि थाखायनो सरकारा जाय मेट्रिक पास खालामनानै हायर सेकेन्डारियाव एडमिशन लागोन कलेजाव बेनो 10,000 थाखा होगोन जाय हायर सेकेन्डारि पास खालामनानै कलेजाव एडमिशन लागोन बेनो 12,500 करि थाखा होगोन जाय डिग्री पास खालामनानै एमए आव एडमिशन लागोन बिसोरनो 25,000 करि थाखा होगोन जाहाथे रावबो हिनजावसा गथ'आ फरायालासिनो थाया बे जाबाय सरकारनि आसनि बिपिएफनि समाव खुन्दुं कम्बलनि राजनिति खालामदोंमोन जों खोनाबाय थादों आंथ' मेगनजों नुवाखै रायजो राजाफ्रा खोन्थादों आंनो दा जोंनि दिनाव जोङो खुन्दुं कम्बलखौ बन्द खालामबाय खुन्दुं मुथासे होनानै भट लायो जोङो मा खालामदों थोंजोङै रां अनसुंथाइ होनाय हाबाफारि लाबोदों दासिम 27 नखर 27,000 এতিয়ালৈকে বিপিএফৰ দিনত খুটা কম্বলৰ ৰাজনীতি কৰিছিলে 100 টকাৰ কম্বল 50 টাকাৰ খুটা দি ৰাজনীতি কৰিছিলে আমি এইবিলাক সব বন্ধ কৰিলো কি কৰিলো এতিয়ালৈকে প্ৰায় 27,000 মহিলা যিসকল পিঠা বিক্ৰী কৰে চাহ বিক্ৰী কৰে সৰু সুৰা দোকান দিয়ে কিবা কৰে তেখেত সকলক আমি 5,000 কৰি টকা দিয়া হৈ গল 27,000ক এতিয়ালৈকে 27,000 বেমাৰীক 5,000 কৰি টকা দিলো 27,000 আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি 5,000 কৰি টকা দিলো কোনো খুটা কম্বলৰ ৰাজনীতি কৰা নাই মই আগতে কথা দিছিলো আমাৰ সৰকাৰ আহিলে কোনো আঠানা পইচাও ঘুষ দিব নালাগে এতিয়া আমি 6,000তকৈ অধিক চাকৰি দিলো 6,000 নিকৰি বাংसिन চাকৰি হবাই ৰাওবো আঠানা পইচাবো ঘুষ होनो गोनां जायाखै কোনো আঠানা পইচা ঘুষ দিব লগা হোৱা নাই বিপিএফৰ দিনত লাখ লাখ টকা ঘুষ দিব লগা হৈছিল সাধাৰণ কন্ট্ৰাকচুৱেল চাকৰি আমি ৰেগুলাৰ চাকৰি দিছো কিন্তু আঠানা পইচাও ঘুষ দিব লগা হোৱা নাই আঠানা পইচাবো ঘুষ होनाखै আৰু फैगौ मास मोनथामनि गेजेराव कमसे कम 7,000 साकरि ओंखारबावगोन जोंनि काउन्सिलाव मोनसेया जाबाय मास्टारफोर 4,500 सो आरो गुबुन गुबुन साख्रि 2,000 सो गासै 7,000 साकरि ओंखारगोन मोनसेल' खावलायनाय घुस होनो थाखाय रावबो रेडि जानो नाङा गथ'फोरखौ इन्टारभिउ पास खालामनो थाखाय बयबो रेडि खालाम दानि खामानिया बेल' नैबे समाव आंनि नखरनिबो रावबो साख्रि मोनाखै थांनाय 3 बोसोराव 6,000 साख्रि मोनबाय जाय इन्टारभिउआव पास खालामदो बिनो साख्रि मोनदों दा बिनिखायनो रायजोफोर मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय जोङो फैदोंमोन आं सिगांबो कक्लाबारियाव गोबां मिटिं गादों दाबो बुंगोन राजखान्थि खालामनाया आंनि जिउनि थांखि नङा गोबां बखिबाय थायो जाति फानबाय मा फानबाय बायदिसिना बेखौनो 17 बोसोरसो बुंबाय बिपिएफआ आंबो सोंबाय थादों जाति फानग्रा दखाना बहा दं आंनो खोन्था दाबो खोन्थाया जि फाननाय अमा फाननाय दाउ फाननाय बेदर फाननाय दखानफोरखौ नुदो जाति फाननाय दखानखौथ' आं नुवाखै दा जाति फानग्राफोरा लासै लासैनो गैयानिफ्राय गैया जालांदों मानो 17 बोसोर रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों अनदोंमोन नाथाय बे 17 बोसोराव बिथांमोना रायजोनि अननायखौ बुजियाखिसै जौ जुवा बुलायनाय हिंसायारि थासारि जेरै गोसो एरै सरकारखौ सालायलांदोंमोन नाथाय दिनै बे थेर बेथेर जाबाय नोंथांमोना नुदों दाख्लै बावै कक्लाबारिनि सालबारिनि एमसिएलए जय मुसाहारिया जोंनि हान्जायाव जइन जाबाय नै थांनाय 12 तारिखआवल' खेबथाम मन्त्रि जानाय चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि पार्टियाव जइन जाबाय रोजा रोजा मानसिफ्रा फैगासिनो दङ आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया जाय समाजखौ मोजां मोनो जाय माहारिखौ मोजां मोनो जाय माहारि जौगानायनि खामानि मावनो सानो बियो फैनानै इउपिपिएल आव खामानि मावनो हागोन नाथाय जौ जुवा गाज्रि थासारिखौ कुनु कारनाव राजखान्थिनि थाखाय जोङो बेखौ बाहायनो मोना मोजां थासारियाव बयबो थांनांगोन बेखौ जों लुबैयो दिनैनि समाव लेखा फरायनाया जोंहा जौगानायनिफ्राय जौगालांदों बिथांमोननि सरकार सालायनाय समाव मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होयोब्ला जोंनि बिटिसिआ बयनिख्रुइ सिङाव थायोमोन दायो गोजौ गोजौ जिल्लाफोर आपार आसामनि जायफोर 1 नाम्बाराव थाबाय थायोमोन
बिसोरखौ गाख्लायनानै बाक्सा चिराङा गोजौआव फैबाय सबसे टपाव बोसोरनै एखेलेगे बे मालाबाबो जायाखैमोन। दा दिनैनि समाव जोङो गोबां हाबाफारि आखायाव लादों।